आंनावलाय हेलौ दे सोरबाफोर अनलाइन दंबा प्लिज फैदो फैदोंमोन दिनैसो फार्स्ट टाइम लाइफआव फैदो आरोना आङो फार्स्ट टाइम फैनायानो नेटआबो एकदम प्रब्लेम माबायदि फैयो आं फैना नायदोंमोन लायो हेलौ ए आगैमोन सोरबाफोर अनलाइन दंबा प्लिज आंनि लाइफआव दसे फैदो दसे सम सावरायलायनोसै दिनैसो फार्स्ट टाइम लाइफआव फैना नायदो आं माबायदि मिथिफेरानोमोन दिनैसो फैना नायदो नेटआबो बिराद प्रब्लेम फार्स्ट टाइम फैनायावनो डेन्जारसो थांलाय फैलाय क्रेजि ए नार्जारि हाय आगै मा खबर दिनैसो फार्स्ट टाइम लाइफआव फैदो दै आङो माबायदि फैना नायदो निजोम ब्लग हाय फ्रेन्ड मा खबर मोजां दिनैसो फार्स्ट टाइम फैदो नोंसोर आंनि लाइफआव दसे सम फैनायनि थाखाय थेंक इउ र' कमेन्टआनो नुजायाखै सं थांलायबाय दे आगैमोन कमेन्ट हर अनलाइन दंबा अनिल बर' हाय आब' हाय आगै आंनि लाइफ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय थेंक इउ दसे समब्लाबो फ्रि फायार नंगौ नामा औ दिनैसो फार्स्ट टाइम मा खालामदो आब' जों दायो फोथारावसो दंफैयो नोंसा गुमैदों आंदो मा ओंख्रि जाखो निजोम ब्लग जोंहा ओंखामखौनो जाथ'वाखै निजोम ब्लग मोनबाय आरो जाथ'वाखै माने दायोसो माइ लांखांनासो जाखासिगोन क्रेजि नार्जारि कमारखौ रटेट खालाम र' आं नुजानो लाजिनानै नुजाया आं लाजिनानै नुजायाखै आंबो फैबाय दे दे थेंक इउ रबिता दैमारि फैनायनि थाखाय आरो आगैमोन नोंसोरनिसिमबो गासैनिसिमबो आंनि लाइफ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय थेंक इउ स' माच आरो अननानै लाइक खालामना हो आं दिनैसो फार्स्ट फैदों नालाय फरायख'नो हायाखै आब' मोखा दिकाना आब' बिपुल बि ब्लग मा बुंखो बुजिना मोनासै आं एल जि फिटनेस क्लाब हाय आब' हाय आगै मा खबर सोरां ब्लग हेल' आब' हाय आगै ओंखाम जाखांबाय नामा समेन सरगियारि मोजां बाजै औ दे आंनाबो मोजां ओमफाय साग्रिद ब्लग मा खबर आब' नोंखौ देखायगोन आगै र' दिनै फार्स्ट टाइमखाय माने लाजिनाय मोनदों आरोना ओमफ्राय नोंसा गुमैखौ देखायगोन आङो आगैमोन अननानै लाइक खालामना हो कमेन्टआ थांग'जोब्बाय आं फरायजोबनो हाला अनिल बर' अके आब' सोमदोन जोहोलाव ब्रह्म हेल' आब' हाय आगै आंनि लाइफ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय थेंक इउ अर्बजित राभा मा खालामदो औ जों ओरैनो फोथाराव दंफैयो माइ लामदो नालाय नै नुहुरोना नोंसोरनो माइखौ देखायबाय दं आं फोथाराव माइ लामफैदों ओमफ्राय क्रेजि नायनो आब' अ र' थांलायबाय गुमैखौ नायनो फरायदो अर्बजित राभा हाय आइ लाभ इउ एस पि मा होन्दोंमोन थांजोब्बाय फरायखौनो हायाखै नंखाय अनिल बर' सोरां ब्लग लाइक खालामबाय आब' थेंक इउ आगै ओमफ्राय आइ लाभ ओमफ्राय नोंसा बुंदो रायलायथ' मागैमोना नांनासो नेटा गैला कमेन्ट फैलासं नायिखौ डाउनलड खालामनांगौ नालाय माखौबा थुफ्लांनानै लागोन दा अ फैबाय
फार्स्ट टाइम दिनैसो लाइफआव फैदों नालाय रोंलायलाङाखै माखौबा थुफ्लांना लाना कमेन्टआ गोमाजोबनायबाबो हाय होनदे आगैमोन लोगोफोर आं गाबोनसो नुजागोन दे दिनै आं बिराद लेथ्रायै दङ आरो ना माइनि थुला माबानाय दे गाज्रि दामोन दे अननानै ओमफ्राय गुमियाबो लायनो लाजिदोनो दिनै गाबोन आं फैफिनगोन आरो दे आगैमोन दे लोगोफोर दे अननानै गाज्रि दामोन आं गाबोन नुजागोन आं दिनै माने माइ जावनाया लेथ्रा गाज्रि दामोन आरोना दिनैसो फार्स्ट टाइम फैदों आं माबायदि जायो माने फैनानै दा आंनाव रावबो फैनाय नङा खोमा होननासो सानदोंमोन आं खिन्थु नोंथांमोनखौ फैनायनि थाखाय जोबोर साबायखर आरोना साबायखर थाबाय फरायख'नो हाला आं र' सोरनियाबा थालांदोंबाबो गाज्रि दामोन आरोना आं माने फरायख'नो हायाखै आंनिया थांजोब्बाय बाबु हाय होनदे आं बारा गोबावबो थाया ओरैनो आधा घन्टासोल' आं गाबोन मोजां नोंसोरजों फैफिनगोन आरो दे आगैमोन दिनै फार्स्ट टाइमखाय आं ओरैनो दसेल' आंबो फैनो हायोना हाया फैना नायदोसो कमेन्टआ थांलायबाय नेटआबो एसे प्रब्लेम नालाय र' आं गोजौआव थांजोब्बाय कमेन्टआ सुमन्त बिखुंगुर बर' हाय आब' हाय आगै मा खबर साग्रिद ब्लग MGS खौ सोर फरायबाय दं सिरि MGS माने MSS खौ गुमै दङ खाथियाव नोंसा गुमै दङ खाथियाव जों माने माइ मा फोरानदोंना इनियाव सानैबो दंफैयो आरो फोथाराव माइ बुनाय ओमफ्राय सुमन्त राज हाय सुमन्त लाभ इउ टू थेंक इउ लाइभ स्ट्रिमाव दाहार खोबाबे अन्जना बर' मा ओंख्रि जाखो आब' जोंहा जाथ'वाखैनो आरोना आगै ओमफ्राय माबा संदो आरोना मा होनो थास' दुदालि ओमफ्राय ना संदो ना गुरनो थांदोंमोन आं दहाय ना फिसा बिजावजालिया संदो आरोना ओमफ्राय जों माइखौ लांखानानैसो जाहैखासिगोन ओमफ्राय सुमन्त राज लाभ इउ ममता गयारि हेल' आब' हाय आगै मा खबर आंनि लाइभ स्ट्रिमाव जइन जानायनि थाखाय थेंक इउ आंनि बुंनाया जादोंना जायाखै मिथिया सुमन्त राज কি লাভে কি লাভ হৈছে নাকি হাই কি খবৰ সুমন্ত निजोम ब्लग बबेनि फ्रेन्ड आङो ना जोंना बरपेटा रड गोलैयो आरोना बाक्सानि ओमफ्राय माबा आनन्द बाजार खाथि जायो ओमफ्राय नों बबेनि आगै निजोम सुमन्त राज लाइक डान थेंक इउ लाइक करार বাবে क्रेजिया नार्जारी ओइ राज ना क्रेजी नार्जारी राज सुमन्त राज आरपि बर' मा खबर आब' मोजां आगै नोंहालाय मा खबर आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय थेंक इउ सुमन्त राज लाभ इउ नाकि कमेन्ट टू मधुजी अफिसियेल गुड आफ्टारनुन आब' गुड आफ्टारनुन आगै मा खबर ओंखाम जाबायना जायाखै क्रेजियाव लाभ करे नाकि सुमन्तए क्रेजि आगै नोंखौ लाभ इउ हरदो सुमन्तआ माबाफोर बाथ्रा नामा बिखुंगुर बर' आब' मा खबर मोजां आगै नोंहालाय दासान्दि मोजां दंथ'यो मुथुजि अफिसियेल ओंखाम जाबायना जायाखै जाथ'वाखैनो जोंहा जों दा मोनबाय आरोना दायो थांना जाहैसिगोन न'आव थांथ'वाखैनो जों फोथारावसो दङ सिराक्सि लाभ इउ सिराक्सि सोर
सोरबा सिरागसिनो लाभ इउ हरदो सुमन्त राजा क्रेजि नार्जारि अके क्रेजि नार्जारिया अके बुंहरदों सुमन्त लाभ इउ जालायबाय क्रेजि लाभ इउ टु दे क्रेजि आरो सुमन्त लाभ इउ टु হৈ আছে ना जय बर' हारिनि जय दे जय बर' हारिनि जय नङा क्रेजि नार्जारि जेबो नङा होनहरदो आगैया ओमफ्राय सुमन्तआ होनलायबाय लाभ इउ कि जाबां मोजां कय आसे आसामिस क होनो যাবাং মজাং ভালে আছো বলে কৈছো মই মানে মোৰ খবৰটো খুজিছে না ইয়াৰ কাৰণে কৈছো মই ভালে আছো আৰু আপোনালোকে কেনে আছে খবৰটো কৈ দিয়া ভালে আছে নে যাবাং নङा আব नेचारसो नायनि खोनसा नोंखौ बर' आगै नायनो हागोन आगै आं गाबोनो नुजागोन नोंथांमोनजों आं लाइभ स्ट्रिमाव फैफिनगोन आरो ना दिनै फार्स्ट टाइम दिनै माने आङो बिराद धुल्ला नालाय ओंखायनो नुजानो बादो आरो ना आगैमोन गाज्रि दामोन आं गाबोनो दिनैसो फार्स्ट टाइम फैबाय नालाय आं बाय मिथिबाय माबायदि ओमफ्राय गाबोन फैफिनसिगोन आरो ना आं माबायदि दिनैसो फैना नायदो माखौबा थुफ्लांलाय लांनानै कमेन्टआ गोमालायदोंमोन गाज्रि दामोन आरो ना आगै मधुजि अफिसियेल बाय बैबो होनजाय बर' हारिनि दे गासै मधुजिया अफिसियेला बुंनो खिथादो गासैखौबो बर' हारिनि जै होननो बुंनो खिथादो दे आंबो बुंबाय जै बर' हारिनि गासैबो बुंब्लानो जाबाय बिपुल बि ब्लग आब'आ बहानि अ आगै आङो बरपेटा रडनि आरो ना बाक्सा डिस्ट्रिक्ट गोलैयो ओमफ्राय जोंना आनन्द बाजार खाथि जायो ओमफ्राय आगै नों बहानि अननानै खोन्थाहरदो सुमन्त राज কি যাবাং मोजां কয় আছো আছামিজক মই আছামিজ বেছি ভালকৈ নাজানো মই মানে ভণ্টিৰ লগত বৰ কথা কৈ আছো আপোনাৰটো কি খবৰ কৈ দিয়া সুমন্ত আছামিজক ফ্ৰেণ্ড বুল লাভ ইউ থেংক ইউ ছ' মাছ মই আছামিজ বেছি ভালকৈ নাজানো দেই लाभ इउ क्रेजि नार्जारि गुमैनि नेमा मा आब' जोंहा नोंसा गुमैनि मुङा ना सुरेश मोसाहारि होनो सुरेश मोसाहारि आगैया अबे गामिनि अबे जायगानि खोन्थाहर मधुजि अफिसियेल बाजैनि आथिङा नुजादों आंनि आथिङाबो जि लेथ्रा जाखाना दङ गोजां बोथोरनि नालाय गावजोबना दं नै बाल्थिं दङ माइ लामदो नै सुमन्त लाभ इउ क्रेजि नार्जारि ओइ पागल हली सुमन्तए लाभ इउ কৈ আছে কিবা কথা আছে যদি কৈ দিয়া क्रेजि कृष्णा एन्ड अनसुमै हाय आब' मा खालामदों आगै जों फोथारावसो दंफैयो आरो ना ओमफ्राय माइ लामफैदों न'आव माने सान्दुङानो नाङा आरो ना ओमफ्राय सोरां ब्लग हाय आगै दिनैसो फार्स्ट टाइम लाइभ दे आङो नों फैनायनि थाखाय थेंक इउ एबार आंबो फैबाय थासिगोन सोरां ब्लग जादोंना जायाखै माबायदि जेबो स्टेटास हाय आब' मा खबर मोजां आगै ओंखाम जाबायना जायाखै जेबो अन्जना बर' मा खबर आब' सना मोजां आगै लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय थांजोबलांबाय गैलायासै गोदान फैबावदोंमोन उनाव गाबोन फैबाथाय मोजां फरायसिगोन दे आं लाइभ स्ट्रिमखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आरो ना नेट गैया सरि गाइस बेक खालामसै आं